हेल' हेल' माथो खनबावनो समाबो बिराद जाबाय आं दहाय सयथानिफ्राय नेगासिनो दं होंगो दोंगो मानसिमोन दहाय दा सेंलांबाय मानसिफ्राबो जेखियानो जादोला आंबो मोथो मोथो उन्दुनो ओंखारथारबाय दा मा गान खनबावनो क'क्राझाराव थांफिननो सानदोंमोन थांनो हागोन ना हालिया जेखि जादोआ गोथार बे बाथौफुरिनि बै समनि गोथार बाथौ साननि एसे लेट जाबायब्लाबो आङो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बाथौ साननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय बारा बुंलिया रंजाग्रा मानसिफ्रा बैथिंसो नुदोंमोन आङो बेयाव जिरायग्रा मानसि जोबसो ना दङ खना खनला दे जा सासे सानै दङ आङो नेथाबबाबो नोंथांमोननि सिगाङाव दोंनैसो गान आं बारा खननो हालिया दे एसे गगा मोननायबो आङो देहायाबो बारा थिग नंलिया दा ओरैनोथ' रंजानाय गान खनोमोन खिन्थु रमान्टिक गानफोरबो दङ लासै लासै दा सोर माबायदि गानखौ मोजां मोनो आं मिथिलिया फाग्ला फाग्ला र' बोहैलांदो फागिलि उरायलांदो फागिलि आंनि बिखायाव दाथासै बोहैलांदो फागिलि उरायलांदो फागिलि आंनि बिखायाव दाथासै बोजबद्रायनोबो हाला हगारथारनोबो हाला दे सना गेजेरावनो थाबाय थासै जाहां जायाहांआवनो गोजोननाय मोनगोन बोला दे जोंहा बिब्दियैनो थाबाय थासै दावखोनोबो गियो आं दावख्लायलांनोबो हाला जेरै दङ एरैनो दिन्दाङै थाबाय थाथोंसै बै समखौल' हायोब्ला आलासिलाबो बावदो सना अननाया जों सानैना खासि मस्ला सोनामा फैफिनदो ना सना थांफिनदो ना सना फैफिनदो ना सना थांफिनदो ना सना गाना बिराद गोलाव गोलाव जायो सुंथाब सुंथाब खनबाय आङो दा मोसाग्राफ्रा माबायदि दङ मोसाग्रानि गान खनसै नामा आं होनखादों दे एसे गारमाया आंना दिनै उदित नारायणनि बायदि जाहांदों गगा मोननायखाय दा सेंलांबाय मोनानि फुंनि 2टासो जाबाय खोमा दां ना जेखियानो जाया माने गानखौ खोनादोंबा खनफादे जा सासे सानै दङ साउन्ड चेक खालामनायनि सम गैला डाइरेक्ट खनसै दे
मिथिनाया मिथिखाबाय मोननाय नंला होनना नोंखौ थेवबो मानो बोरैबाफोर हाथारला लांदार मासथिनि माब्ला बिब्दि जालांलाय खोथाय आंबो मानो नोंनि थाखाय ओमफ्राय मामोनलाय बाथौफुर रे माथो सिरिब्रा न' थांजोब्बाय दांलै जावलिया गोसोखौसो बैसां होननानै साननायफ्रा मानला लांसै नोंनि महरसिम गावखौनो गाव थगायबायनो नाजानानै बुरखायना दोनसां हराव उन्दुलांजासिम मिथिनाया मिथिखाबाय मोननाय नंला होनना नोंखौ थेवबो मानो बोरैबाफोर हाथारला लांदार मासथिनि माब्ला बिब्दि जालांलाय खोथाय आंबो मानो नोंनि थाखाय जावलिया गोसोखौसो बैसां होननानै साननायफ्रा मानला लांसै नोंनि महरसिम गावखौनो गाव थगायबायनो नाजानानै बुरखायना दोनसां हराव उन्दुलांजासिम दाउनफोरसो जाबाय नामा गोसोना बेटारिया जला जोब्बाय सोलै नामा कानेक्सनफोरा आंना ग्रह गाज्रिफोरसो सन्देर फैखो ना माखो ना बार गाज्रिफोरसो लोगो मोनफ्लांखो आङो बोरैबि मोनला जोब्बाय आं सुखुआ बुखुआ मोनला जोब्बाय आं जोखावला जोबनोसो गोसो जासै आं बुखावला जोबनोसो गोसो जासै आं एसे मोनगौ नोंनो आं हरजोबगौ आदिफोर मोननाय बोला फेरलेबसे अननायखौ माराम खाना थानाय आं लुबैनायफोरखौबो दोखो मानजिनानै मोदान होफिनगौ खाफालाव लिरनायानो गैखायाबोला गोसोआव लिरबा मालाय माथो मुलाम्फा आं जाबाय जोनोम लादों अमा बैसायाव नों जाबाय जोनोम लादों पुर्निमा हराव नंगौब्लाबो नङाब्लाबो बिब्दिनो सानथ'ना लासां माब्ला जायो नोंनि जुलिखौल' नेनो सां मोनथ'बायोब्ला दाहारफोर लागौ आङो नोंनिनो गोसोखौ हरफिननो हायाब्ला लांफैनो हागौ नोङो आंनिनो जिउखौ Thank you. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।